खुलुमबाय स्टुडिअ आं रबिन बसुमतारी बोहैथि दाननि 8 जुलाइ खालि नलबारियाव थामथि गोजोन गोरोबथायाव सागान होगिरि मोनसे आफाद मिरु UBPOनि 2थि गायसनथाइ सानखौ खुंफुंगोन। खौसेथि बर' सुबुं आफाद एबा UBPOनि गायसनथाइ सानखौ देग्लाय नलबारि जिल्ला सागिरकुसि दुर्गा मन्दिर खाथिकुसियाव सानसेनि हाबाफारिजों खुंफुंनाय जागोन। गायसनथाइ साननि गिबि हाबाफारियाव मिरु UBPOनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी बिथाङा आफादनि गोथार फैफिलाखौ बिरहोगोन। लोगोसे जर'खा आलासि महरै बाहागो लागोन बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी बिथाङा आरो मुंख्लंफोरनि मुङाव बिबार बावजेनगोन UBPOनि बोसोनगिरि सुक्रेश्वर गयारी बिथाङा। गायसनथाइ सानजों लोब्बा लाखिनानै देग्लाय 2025 मायथाइयाव HSLC आरो HS आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हानाय फरायसा फरायसुलिफोरखौ मान बावनायजों लोगोसे थुलुंगाखां हाबाफारिबो लाफानाय जागोन होननानै बुंदों नलबारि जिल्ला UBPOनि गाहाय नेहाथारि बिथाङा। मख'नो गोनांदि बिटिआरनि बायजोआव थानाय गं 22 जिल्ला खौसेथिनि बर' सुबुं आफादनि जिल्ला दैदेनगिरि आरो दखरा दैदेनगिरि नलबारि जिल्ला ओनसोलनि बर'फोरनि जेंनानि सायाव गुवारै सावरायनाय हाबाफारियाव आसाम सरकारनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथांजों लोगोसे BKWACनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहि नसोर बसुमतारी बिथाङा मैखोमै बाहागो लागोन आरो बर' कसारि अनसाय गावहायुं खुंथाइ BKWACनि गासैबो मावफुं सोद्रोमा बिथांमोना बाहागो लागोन। खुलुमबाय बड'लेण्ड गभमेन्टनि सिमानि गोसो गोरबोनि अननाय सिबिनायखौ बावहरनाय थाबाय। दा जोंनि जिहेतु खामानि मावनाया जोंहा 70 जौखोन्दो जोंनिया जाजोब्बाय आरो गाबोन सानसे दंबावो। बे सानसेयालासे जोंना गासैबो जाजोबगोन आरो लोगोसे जोंना बाव जिबायदियै जोंनि नलबारि जिल्लानि बेन्दोङाव थानाय गासै रायजो राजा आइ आफा बिदा फंबायफोरखौ लानानै जों 2000सो केडारिंनि थाखाय जोङो नाजागासिनो दं आरो बिथांमोनाबो फैगोन आरो लोगोसे बेबायदिनो आरो जोङो गासै 22 जिल्लानि गेजेरजों जिखिनि जोंनि आलासि बिथांमोनाव सफैगोन बिथांमोनाबो खमैब्लाबो जोंनाव 800सो सफैगोन होननानै जोङो मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरिजों लोगोसे नेहाथारि बिथांमोना जोंनो फोरमायहरदों आरो लोगोसे जों मोजाङै मोजां खुंफुंलांनो थाखाय जोङो नाजागोन आरो लोगोसे जिखिनि आद्रा थानाय खामानि बेफोरखौ जों मावलांगासिनो थागोन आरो। बे हाबाफारिखौ मावफुंनाया जों मोजाङैनो सापर्ट मोनदों आरो लोगोसे जोंजों लोगोसे बर' थुनलाइ आफादनि ओमफ्राय बर' थुनलाइ आफाद आरो लोगोसे एबसु आरो लोगोसे बाथौ महासभा नलबारि जिल्ला गासैबो जोंखौ मदद खालामदों आरो गासैबो बिथांमोना जों खौसेयैनो बै दिनखालि जयैनो बे मिटिङाव फैनानै बाहागो लाफैगोन आरो लोगोसे जोंनि बे रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोनाबो जोंजों मोजाङै मोजां फैनानै बे हाबाफारिखौ जाफुंसार होगोन होननानै जोंनो खोथा होयो। जिहेतु मिरुनि मोनसे गिबि खेब जानो थांगासिनो हाबाफारि बेयाव नोंथांमोननि जे रायजो राजानि मोनसे गामि ओनसोलनि समस्या माबाफोर फोरमायगोन नामा हाबाफारिनि गेजेरजों? दा ओरैबायदियै दा जोंनि नलबारि जिल्लायाव बा नलबारि जिल्लानि बेन्दोङाव थानाय गामि ओरैबायदि जोंहा एसेबां हा हुनि थाखायबो उसुबिदानि एसेबां माबा गैया एसेबां प्रब्लेम गैया बायदिसिना ओरैबायदि जों खौसेथि बर' सुबुं आफादा मा मावदो बा मा मावलांगोन बेनि सायाव जोंनि दा फैबाय थानाय जिथु बे प्रग्रामाव आइ आफा बिदा फंबायमोना गासैबो फैनानै बुजिनानै मोनगोन खौसेथि बर' सुबुं आफादा दिनैसिम मा खामानि मावबोगासिनो दं बेखिनियानो आरो।